दिनै भेरगाव आन्सलिक एबसुनि खुंनायाव 16थि आइजो जोलुर बादायलायनाया जोबथा बादायलायनाय आरो बेवहाय क'क्राझार साइ आरो आसाम राइफलनि गेजेराव बादायलायनाय सोलिगासिनो दङ। थांनाय गोलाव समाव जोंनि गेजेरनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावजो बिथांमोननि गोसोखांथियाव बे जोलुर बादायलायनायखौ होदों। आङो फोथायदों बे जोलुर बादायलायनाय खुंनायनि गेजेरजों मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि जि मोनसे हाबाफारि लादों बियो जोबोद मोनसे ओंथि गोनां जादों आरो बेखौ जोङो अरायसम लांबाय थानांगोन। दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जों गेलेमुनि बिथिंखौ जोङो जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि लादों। जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड एबा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट मुङै जोङो मोनसे कमिटि दानाय जाहैबाय आरो जोंनि गुवाहाटीनि साइनि आगोलनि डाइरेक्टर डक्टर सुभाष बसुमतारी जायखौ आसाम नङा सा सानजा भारताव बयबो सिनायो गेलेनायनि सासे बा गेलेग्रा सामलायगिरि सासे मोजां दैदेनगिरि होननानै बिथांखौ जोङो बोसोनगिरि महरै जों थिसननाय जादों बिटिआर सरकारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव एबा एडभाइजार आरो बिथांनि दारै जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ जोङो जौगाहोनो हागोन आरो जोंहा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ माखासे पलिसि रनसायबाय थादों माखासे जोंनि गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय बिसेसकय जों अलिम्पिक एस'सिएसन दं जायफोर गेमा रेकगनाइज बे रेकगनाइज गेमफोरखौ जों जौगाहोनो थाखाय जों पलिसि दानानै जों खामानि मावनो नागिरदों आरो जोङो खम समनि गेजेरावनो बिटिआरनि 40 समस्ति बर्तमाननि मोनसे जोङो बिरसिलांनि मुङै जोंहा मोनसे स्टेडियाम रुरेल स्टेडियाम बानायनायनि प्रजेक्ट दङ 5 कौटिनि बेखौबो जोङो थाबैनो मावफुंगोन आरो जोंहा साब डिभिजन लेभेलाव डिस्ट्रिक्ट बडि थायो स्पर्ट्सनि बे साब डिभिजन लेभेलाव सुपार डिभिजन कम्पिटिसन जायो फुटबलनि बे सुपार डिभिजनाव जायफ्रा चेम्पियन जायो बिथांमोननो 5 लाख जों रां होनाय जागोन बेखौबो जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसनफ्रा जाहाथे माखासे खामानि मावनो हायो बिनि थाखायबो बिथांमोननो जोङो 5 लाख रां होनाय जागोन बेखौ प्रप'जेल जोङो बानायबाय। दा बेबायदिनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेनायखौ जोङो जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि रनसायनाय जादों।